खुलुमबाय स्टुडिय दं आङो राकेश रामसियारि मा जादों बीपीएफ राजखान्थि हान्जाया जाय समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया फैगौ 2025 इं मायथाइनि जे बीटीसी बिसायख'थि बे बीटीसी बिसायख'थियाव बिथांमोनानो पावाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव साफा बिथांमोननिनो गागि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना हमथानानै लाखिनो हायाखै नामा मानोना बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे चन्दन ब्रह्मनिफ्राय लानानै खाम्फा बरगयारि आरो हितेश बसुमतारी आरो गोबां गागि दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा बीपीएफ राजखान्थि हान्जानि मैखोम बिबान लानानै मैखोम रल लानानै बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ फोथांनानै लाबोदोंमोन नाथाय बिथांमोना बे समाव बीपीएफ नागारबाय थारैनो बीपीएफ राजखान्थि हान्जानि जे गागि दैदेनगिरिफोरा बीपीएफ नागारनायनि जे लामा बे लामाखौ लाजोबबाय नामा मानोना बे समाव आरोबाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरिनि गुगानाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि लेङाइ आफादगिरि आरो मोनसे समनि एनडीबीपीनि मासिगिरि आरो बीटीआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि बिथां डक्टर धीरेन बर' बिथाङा बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि गोबां गोख्रों दैदेनगिरिफोरा बीपीएफ नागारबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बे दैदेननायखौ मोजां मोनिनि बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएल फारसे बोहैबोबाय थिग बेबायदिनो मैयानि सानावबो बीटीआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे न'आव सासे बीटीआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि एनडीबीपीनि मासिगिरि आरो बीपीएफ राजखान्थि हान्जानि लेङाइ आफादगिरि बिथां डक्टर धीरेन बर' बिथाङा बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय आरो बिथाङा हाबनानै मोनसे गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे गोलाव 34 बोसोर संग्राम खालामबाय हाग्रा बंग्रा थाबाय हारिनि थाखाय गोबां खामानि मावबाय आरो बे समाव जाखिनि दैदेनगिरिखौ लानानै दैदेनगिरिफोरखौ लानानै गोबां सुबुंफोरानो गोबां बिनि जे थानाय जे सुबुंफोरा आसा थायो मिजिं थायो आरो जाय मिजिं आरो आसाखौ समाधान खालामनो थाखाय बा सुस्रांनो थाखाय बे समाव दैदेनगिरियानो नाजानो गोनां जायो आरो बे समाव बीटीआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे बीटीआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथाया आथिखालाव मावफुं जागासिनो दं आरो बीटीआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर' बिथाङा खुंथाय गोहोआव दङ आरो खुंथाय गोहोआव थानानै जे बीटीआर गोजोन गोरोबथा आरो 34 बोसोर संग्राम खालामनाय आरो बे एनडीबीपीनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे समाव आङो मोनसे गिदिर बिथांखि लादों आरो बे बिथांखि बायदियै बे समाव आङो यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां डक्टर धीरेन बर' बिथाङा गोबाव सोमावसारबाय 34 इयार्स सोमावसारबाय जोंनि आफादनि केडारफोर दङ दिनै बिथांमोनाबो मोनसे मोननायनि माबा मोनसे जाथों बेखौ साननानै आसा खालामनानै दङ जों नंबाबो नङाबाबो दैदेनगिरि जानानै दिनै जोंनि मावथिफोरनि रायजो राजाफोरनि बिथांमोननि साननायखौ बेसेबां हायो मावफुंनायनि दायित्वआ जोंनाव थानायखाय रेसपन्सिबिलिटिया जोंनाव दङखाय आं दिनै सरकारजों थानानै आं दिनै खामानि मावनो थाखाय मोनसे गिदिर मोनसे सिद्धांत लाबाय नंगौ बिथां धीरेन बर' हाबनाय लोगो लोगोनो बे समाव गोबां दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा बीटीआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा खालामदोंमोन बे गोजोन गोरोबथा खालामनाय जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा गोबां सुबुंफोरानो यूपीपीएल बा गोबां दैदेनगिरिफोरानो यूपीपीएल फारसे बा यूपीपीएलआव हाबनायखौ नुनो मोनदों आरो बीटीआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायाव बे समाव गोसो होनायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो बीटीआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि बिथां डक्टर धीरेन बर' बिथाङाबो बे समाव प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै बे समाव हाबबाय आरो बिथाङा फोरमायथिदों जे गोबां जेंनाफोरखौ लानानै थामहिनबा बे समाव बीटीआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथा खालामगिरि बा खालामनाय सासे सागानगिरि बिथां धीरेन बर' बिथाङा बुंथिदों जे 34 बोसोर संग्राम खालामनाय बे संग्राम खालामनायनि गोबां जेंनाफोरखौ
बोस्रांनो थाखाय हायो होनोब्ला सरकाराव थानाय बा पावाराव थानायफोरासो हायो आरो जोंनि सोमावसारनाय बे सोमावसारनाया राजखान्थियारि बिथिंजोंनो सोमावसारनाय आरो बे समाव राजखान्थि जाय दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरजों खाथिथाराव थानानै खामानि मावनाया जोबोदनो गोनांथि आरो जायखौ मोनदांनानै बे समाव आङो UPPL आव हाबबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धीरेन बर' बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि आरो BPF राजखान्थि हान्जानि लेङाइ आफादगिरि आरो NDBP नि बिथां मासिगिरि डक्टर धीरेन बर' बिथाङा UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनानै बेफोर गोनां बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों जे थारैनो मख'नांगोन जे BPF राजखान्थि हान्जा बे BPF राजखान्थि हान्जानि गागि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा BPF राजखान्थि हान्जाखौ नागारनाय अभियान बे अभियाना बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो नुनो मोनदों नोंथांमोना जे बावैसो सान सिगाङाव चन्दन ब्रह्मनिफ्राय लानानै खाम्फा बरगयारी आरो हितेश बसुमतारी नेरसोन बर' आरो गोबां गागि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा BPF नागारनाय हाबाफारिखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव फैबाय थानाय जे 2025 थामहिनबा सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया गावनि जे आवथा थामहिनबा बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदोंमोन जे फैगौ पावाराव फैबाय थानाय समाव पावाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया बेसेबां जाफुंसारगोन मानोना बे समाव दैदेनगिरि बिथां गिदिर दैदेनगिरिफोर गागि दैदेनगिरिफोरा बे समाव BPF नागारबाय आरो बे समाव UPPL राजखान्थि फारसे फैनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों UPPL राजखान्थि हान्जाया बे समाव जानायखौ हमदांनो हायो मानोना बे दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि फारसे फैबाय थानायखौ नुनो मोनदों आरो फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थियाव मा फिथाइ थायगोन बेखौ समावसो मिथिगोन नाथाय गागि दैदेनगिरिफोरा UPPL फारसे फैनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों दिनै मोनसे बर'फोरनि गेजेराव जिहेतु राजखान्थियारि हिसाबै पार्टिया मोननैल' BPF आ मोनसे समाव खुंथायाव दङमोन बिथांमोनाबो स्ट्रागल खालामदों बिथांमोननि सेक्रिफाइसआबो इसेल' नङामोन दिनै बेबायदिनो दिनै मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय आरो NDB नि जि सोमावसारनाय बेबो एकदम नेहाथ नङा नंखाय नङा मोनसे गोजौ थाखोनि दिनै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनाया मोनसे डायनामिक साननायजों दैदेनगिरिफोरजों दिनै बे UPPL आफादावबो दिनै दङखाय आरो बेबायदि मोनसे थासारिजों दिनै बे थासारिखौ जों दिनै नुदों आरो जिहेतु दासिमहालागै UPPL आ सरकाराव दङ दिनै 4.5 बोसोर जाबाय जोङो मानसिफोरनि जि एक्सपेक्टेशन जि मोनसे आसा खालामनाय बियो बांद्राय दिनै जायो बे थार बाथ्रा आरो दिनै बेखौ मावफुंनायाबो सरकारनि बाथ्रा किन्तु दिनै खम समनि गेजेराव मोनसे पार्टिया मोनसे गोदान पार्टिया आरो बे गोदान सरकारा खेबसेयावनो गासैबो मावफुंजोबनो हागोन बे दिनै सम्भब जाया BPF बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो दिनै 15-17 बोसोर दिनै रायजो सालायदों बे 10 बोसोराव बिथांमोनाबो थोजासे गावसोरनि साननायखौ मावफुंनो हायाखैमोन बिनि उनावसो दिनै बिथांमोनाबो फारि फारि खामानि मावनो हादों दिनै UPPL आ बे 4.5 बोसोराव बहुद मावनांगौ दङ बेखौ मावजोबनो हायाखै आरोबाव जुदि खेबसे रायजो राजाफ्रा मेगन मेसेबनानै बे मोनसे दोलोखौ सापर्ट खालामोबा नेक्स्ट जि मोनसे फैबाय थानाय इलेक्शन बेवहाय देरहाहोनो हायोब्ला जि मोनसे भिजन दं जि मोनसे मिशन दं बेफोरखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानदों आरो बेबायदि खाबुखौ दिनै आङो सानदों रायजो राजाफ्रा होबावगोन आरो आं बेखौबो आपिल खालामदों रायजो राजाफ्रा बे गिदिर मोनसे साननाय हनाय थांखि हाबाफारि
मावफुंनो लानाय बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि आसा आकांक्षा बेखौ जाफुंहोनोब्ला दिनै आरोबाव खेबसे इउपिपिएल पार्टिखौनो ज' जाजाय सापर्ट खालामनानै लानानै फैनांगोन, देरहाहोनांगोन, सरकाराव फज'फिननायनि खामानि मावनांगोन आं बेखौ सानदों। आरो बेबायदि जायोब्ला जोंनि रायजो राजाफोरनि थांखिया बिदिनो जायोब्ला बर'फ्रा मोनसे गोजौ थाखोआव दिनै गाखोबोनो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दं। गासैबो सोमावसारनाया राजखान्थिजों मोजां सोमोन्दो दङ, गोथौ सोमोन्दो दङ। जोंनि एनडिएफबिनि सोमावसारनाया थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जोबनायनि लोगो लोगो जों हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, मानसिनि थाखाय जों जेरैखिजाया मावनांगोन। दा भारतीय संबिजितनि सिङाव जि अधिकार दं बे अधिकारफोरखौ मोनफुंनोब्ला जोङो संगठनफोर नांगोन, आफादफोर नांगोन, राजखान्थियारि दिनै आफादफोर नांगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि आफाद होननानै बुङोब्ला रिजनेल पार्टी हिसाबै दिनै बिपिएफ दङ, इउपिपिएल दङ। बे मोननैयानो गाहायै दिनै सरकार सालायबोदों। बिपिएफनि उनाव दिनै इउपिपिएलआ सरकार दिनै सालायगासिनो दङ। दिनै जोङो एकर्ड खालामखांनायनि उनाव जोंनि जि अधिकार, संबिजितारि जि मोन्थाय बेखौ मोननोब्ला जों राजखान्थिजों सोमोन्दो लाखिनांगोन। जों बयबो मिथिखायो, गासैबो मिथियो, गासैबो संबिजितारि मोन्थायखौ मोननोब्ला जोङो पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनांगौ जायो। जोङो सानदोंमोन आरो आं स्पेसियेलि सानदोंमोन राजखान्थियारि आफादजों आं थागोन ना थाला, आं राजखान्थियारि आफादाव फैनानै खामानि मावगोन ना मावला। खिन्थु आं नुबाय जे जोंनि जिथुनाखि जों जि मोन्थाय बेखौ मोननोब्ला राजखान्थिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै, गोथौ सोमोन्दो लाखिनानै बिनि थाखाय मावसोमनानै खामानि मावथारनांगौ जायो। मानो होननानै बुङोब्ला गासैबो जाथायानो, गासैबो हाबाफारियानो दिनै राजखान्थिजोंसो सोमोन्दो दङ। बेनिखायनो जोंनि जौगानाय, जोंनि खारथाय, जोंनि देरहानाय, जोंनि मोनफुंनाया गासैबो राजखान्थिजोंनो जिहेथु जायोखाय आंबो दिनै आङो ओरैनो जुदि जिरायनानै थायोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा। दिनै रायजो राजाफ्रा आंनि सायाव मोनसे गिदिर आसा मोनसे खालामना दोनदों। गोबाव सोमावसारबाय, 34 इयार्स सोमावसारबाय। जोंनि आफादनि केडारफोर दङ, दिनै बिथांमोनाबो मोनसे मोननायनि माबा मोनसे जाथों बेखौ साननानै आसा खालामनानै दङ। जों नंबाबो नङाबाबो दैदेनगिरि जानानै दिनै जोंनि मावथिफोरनि, रायजो राजाफोरनि बिथांमोननि साननायखौ बेसेबां हायो मावफुंनायनि दायथ'आ जोंनाव थानायखाय, रेसपन्सिबिलिटिया जोंनाव दङखाय आं दिनै सरकारजों थानानै आं दिनै खामानि मावनो थाखाय मोनसे गिदिर मोनसे सिद्धान्त लाबाय, मोनसे थांखि लाबाय। आरो आं सानदों, आंहा फोथायनाय दङ दा बेबायदि सरकारजों थानानै आंनि जि साननाय, आं जि मावनो गोसो जादोंमोन बेखौ एसेबाबो मावफुंनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दिनै सोमजिदों। बेनिखायनो आं दिनै इउपिपिएलआव हाबबाय। आं इउपिपिएलआव थानानै खामानि मावनायनि मोनसे थांखिखौ लानानै आं दिनै बे गिदिर खामानिखौ दिनै मावदों।